हेलौ लोगोफोर बयनिसिमबो दिनै फुंबिलिनि गाहाम हामलायनाय नोंथांमोननो जासिहरबाय। लोगोसे नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ लाना फैदों। आधार कार्ड आरो पेन कार्डजों नोंथांमोना माबोरै लिंक खालामो। नोंथांमोना दाख्लै सिगांनिफ्रायनो खोनागासिनो जानो हागौ माने आधार कार्डजों आरो पेन कार्डजों लिंक खालामबोलासो माने PMAY न'खौ मोनो नामा होननानै माने सेन्ट्रेल सरकारनिफ्राय मोनसे जेनेबा न' सफैयोना जोंनि गोरिब सुबुंफोरनि थाखाय। बेजों लोगोसे आधार कार्ड आरो पेन कार्डजों बेखायनो लिंक खालामनांगौ आरो न' मोननो थाखाय। नोंथांमोना साननो नाङा जे बियो खालि न' मोननायनि थाखायल' होननानै आं खालामा होननानै। नाथाय मालाबा माबा मोनसे मोननांगौनि गोनांथियावबो नोंथांमोना बायसान्सआव मोननाय नङा। जेनेबा बारहुंखा बारनानै बा दैबाना जानानै बायसान्स माबा मोनसे जानानै जेनेबा जोंनि न'फ्रा माबा मोनसे जायोबा माने आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक गैयाबा जों मोनाबो जानो हागौ आरोना। माने माबा मोनसे समाव गोनांबो जानो हागौ। बेखायनो नोंथांमोना आधार कार्डखौ लिंक खालामना लाखानाया मोजां आरो। फैदो दानिया बिदिबा जागायजेननोसै भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना अननानै आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो। दानिया नायदो नै नोंथाङा सिगांनो नोंथांनि जायखिजाया ब्राउजाराव थांनांगोन आरो। आङो नै क्रम ब्राउजाराव नोंथांमोननि सिगाङाव थांनोसै। दानिया बाव टाइप खालामनांगोन नोंथांमोना इनकाम टेक्स इन्डिया e-filing.gov.in नैबेखौ नायदो नोंथांमोना गोजौआव आं मा टाइप खालामदों इनकाम टेक्स इन्डिया e-filing.gov.in बेखौ मोजाङै नायना लादै बेखौ बेबायदि टाइप खालामनांगोन नोंथांमोना जायखिजाया ब्राउजार खुलिनानै जेनेबा गुगोलाव थांनानै बेखौ सार्च खालामदो आरो। एसे लेट जादों दै नेटवार्कआ। दा नै बेबायदि पेज नुजाथिगोन। अब्ला नैबे सानै नैबे पेजखौ दानना होबानो जाबाय। नैबे सानजाबसिन नुदोंना बेवहाय थुनानै नै बेबायदि ओंखारगोन नै पेज बेखौ ओरै फिसा खालामदो। ओमफ्राय बेनिफ्राय ओरै लेफ्ट साइडजों नुगोन नै लिंक आधार होनाय। बे लिंक आधार होनाय लेफ्ट साइडनि एसे गाहायाव 1 2 3 4 नाम्बाराव दं नै बेहाय थुना होदो। बेवहाय थुनाय लोगो लोगो ओंखारसिगोन नै क्लिक हियारनि गाहायाव नुदोंना नोंथाङा पेन माने पेन कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेहाय टाइप खालामनानै होनांसिगोन आरो पेन कार्डनि नाम्बार। बिनि गाहायाव दङ नै आधार नाम्बार। नोंनि आधार कार्डनि नाम्बार थायोना 12था ना बेसेबांबा बेखौ बावनो थुना होदो। ओमफ्राय नेम एज पार आधार माने नोंथाङा नोंथांनि आधाराव थानाय नामखौ नैबेहाय टाइप खालाम आरो। मोनसे खोथाया बेनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ खोन्थाखाबाय पेन कार्डजों आधार कार्डजों जुदि नामा मिलायाबा नोंथांनि नामा बियो लिंक जानाय नङा। टाइटेल एबा नामफ्रा मिलायाबा आरो बेजों लोगोसे नैबेहाय मा होनदों I have only year of birth in आधार कार्ड। नोंथाङा जुदि जोनोम जानायनि नोंथांनि नोंथांनि डकुमेन्ट्सआव बोसोरल' दङबा नोंनि आधार कार्डआव जेनेबा बोसोरल' जेनेबा 1994 बा 1987 बेफोरबायदिल' दङ आरो डेट आरो मान्थ गैयाब्ला बेखौ टिक मार्क होनो हागोन। ओमफ्राय नोंथाङा जुदि डेट मान्थ दंखायोबा नोंथाङा बेखौ टिक मार्क होनो नाङा दै। बेखौ गोबां मानसिनाव आजिखालि थाखायो डेट आरो मान्थ आरो इयार बेखायनो बेखौ होनो नाङा। गाहायाव नुदों नै मोनसे I agree to validate होननाय दङ ना बेखौ नैबेखौ होथारनांगोन आरो टिक मार्क। बेखौ टिक मार्क होखांनायनि उनाव गाहायाव नै मोनसे केपचा दङ बे केपचाखौ नोंथाङा नैबे टाइप खालामनांगोन। जेनेबा 5MQYQH होदोंना बे गिदिर गिदिर गोसोम गोसोमा बे केपचाखौ होदो। बिनिफ्राय जेबो खालामनांला दे डाइरेक्ट नैबे लिंक आधार दङना लिंक आधाराव थुना होदो। लिंक आधाराव थुना होनाय लोगो लोगो नोंथांनियाव मोनसे फिसा माबा मोनसे फैगोन आरो गोलावनो बे जाहैबाय नोंना साक्सेसफुल जाबाय होननानै नोंथांनियाव खोन्थागोन आरो। अब्लानो नोंथाङा मा होनो आधार आरो पेन कार्डआ लिंक जाबाय होननानै मिन्थिनो मोनगोन। बिनि उनाव नोंथाङा सिगांनि बायदि मा होनो इनकाम टेक्स इन्डिया e-filing.com होफिननानै नैबेबायदि पेज नुजाफिनबावगोन। बेवहाय नैबे क्लिक हियाराव थुना होनांगौ आरो नोंथाङा गोजौनियाव एबार चेक खालामनोबा। ओमफ्राय नोंथांनि पेन कार्ड नाम्बार नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ होनानै
भिउ लिंक आदार स्टेटास बेखौ नोंनो माबाखौ नायनो हागोन आरोना जादोंना जायाखै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबायब्ला गुबुननोबो खोन्थाना हो जाहाथे बयबो रोङो। बेखिनियानो बाय बाय।